फायै कहम ददमफ्राय थांनायबो नखा ताई गोबां मा मावथानि सिख्ला रक्त फाय मानजाफोरनि नखा ओमफ्राय गाहाम नंखा ताकलाय तारफ्राय पुइलानि दिनाव वातै ओङै बायनाया बायदिनि बेलेगे साल गाहामखौनो खेला थांलायगा बेलेगखौनो दंथ'का हामबाय ताई नों बोसकांनि बिसिरगो नों ओ जे स्पर्ट मिनतै ताम कक कसानो मुसुं किसा सायखना दे सिख्ला रगो बोसकांनि बिसिनि बागै अबनो कक कसानो मुसुं सिख्ला रग जे पाया गोबां मा जे पुइलानिसिम थोङै थानार कोनो खाता बायदि हार जित आबो दंनाय न खेलाओ आबोनो थोंलाय मुंनि गबा ओमफ्राय तामखै बोखाव आम बावै थांदि सिख्ला रगनो माहायखौनो मथाव थाङै थोंलायदि बोसकांनो साल' जतनो आम जुगै फायदि जों ताकलाय खालिले जों चेम्पियन जों अनसुलाय माय ने आबोनो गोजान मुसुं ताई आबो सिमिया मथाव थांगै सुदु थोंलाय मुं सिमिया जों काइटनोबो माहायखौनो सिख्ला रग पालखै बिनि सामंगो ताई काइटनि मुंनो लबनायनि बागै रग जत जागायावनो टियारखै दंनायनि आं गोजान मुसुं हामबाय ताई कैसा सुमुं अपनो लास्ट खनातो SNBSB नि फॉर द स्पोर्ट मीट जे नोंतिनि थोङै नुकमानि खना बरक पारा पाइनो न पाया अब बुंतै निन बखौ बाहाय मातों प्राइस द गॉड तामनि बागै हिंकै बआसक नायथोकै सिंसिक्ला रकनो ओ सारकालो बो सुवार रेखा टैलेंट रेखा खाखलायो तिनिनि जे परफॉर्मेंस नुगै खनातो खूब पॉजिटिव खेलांनाय हायमा दङ आं तामनि बागै हिंकै सिनि प्लेयार सिलेक्शन खायनायनि बागै जे बाजारि जाक बरक खाखलाय बरक गाहामखौनो प्लेयार सिलेक्ट खायनानै खाखलायाव अर चिनर नायनाय मिनि डिफरेंट टैलेंट दङ बरकनो टीम फॉर्मेशन गाहाम खांके चेम्पियन नङानि कायसा अंग दङ आ फान दङ अ टीमनि बिसिङाव जुदि सिलेक्टर गाहाम खालाय जागाव रमै सिलेक्ट खायमा खांके ओमफ्राय आ पटेंशियल नुजागो खोना चेम्पियन मननि बागै ताय आं अर कयनार टनि बुसुङाव खोना सदन पेपि सिक्ला बदल बायखे लुवाजिजा सिनि खुमपुइ एकाडेमी खुमलुं सिनि TTADC सिनि हेडक्वार्टाराव जों थेंलायनाय सिनि सारा सदन पेपि एसोसिएशन सिक्ला रग फाय ताय आं अरनि बिसिंथै कजारि डाक्टरनि बुसुङाव तामु सिक्ला तामु चेराय अकरा जों पेपाकनो फादि खोनानि अ थांलाय नङो जों पाल खलायै काइटनि मुंनो लबै जों आरो हहम ददमखै टंफगै जों आ खेलाव थाङो जों जतनो सापर्ट खालायलाय हामबाय सारना बेलेके हामबाय